फेरेंगा उर्फे रंजित बसुमतारी কোন বেছর এনডিএফবি রে কেডার হে হু ইজ বিআর ফেরেঙ্গা রঞ্জিত বসুমতাৰী ফেরেঙ্গা বসুমতাৰী ক'ব পাৰিব নেকি তেওঁ কেতিয়াবা এনডিএফবি ট্ৰেইনিং লৈছিলে কোন বেচৰ ট্ৰেইনিং লৈছিলে তেখেতে 42nd বেচ 41 বেচ 40th বেচ 38th বেচ কোন বেচৰ তেওঁ কেডাৰ আছিলে हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा नारायण देब मेसआ दिनै इउपिपिएलनि हाग्रा बिफान इएम रनजित बसुमतारी सारखौ मा बुंदों एनडिबि लिडार नङामोन बिथाङा सासे 2 नम्बर एनडिबि सोमोन होननानै जोंहा नारायण देब मेसआ बुंदों नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुनो मोनगोन फारसेथिं जोंहा प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंगोन लोगोसे जोंहा हाग्रामा मैलारि सारा मा बाथ्रा बुंगोन खाम्फा बरगयारि सारा दिनै गावबुरा बुंनायनि सायावनो फिन रिप्लाइ मा होदों स' नोंथांमोना फारसेनिफ्राय ए टु जेड फुल आपडेट नुलांनो मोनगोन लोगोसे नारायण देब मेसआ मानो इएम रनजित बसुमतारी सारखौ दिनै एनडिबि नङामोन सासे 2 नम्बर एनडिबि सोमोन बिथाङा बिटिआर गोरोबथायाव सक्ति होनो होआखैमोन बा सहि होनो होआखैमोन बैफोर बाथ्राखौ दिनै मा बुंखो जोंहा नारायण देब मेसआ अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन गुबै टपिकआव फैदो आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे जोंहा नारायण देब मेसनि बुंनाय बाथ्राखौ आङो स्क्रिनाव होग्रोगोन लोगोसे बेजों लोगोसे स्टेप बाय स्टेप आङो गासैनिबो टपिकखौ आङो स्क्रिनाव होलांगोन स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना मा बुजिनो मोनगोन स' नोंथांमोना जोबनायावसो मिन्थिहैगोन अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायब्लासो बुजिनो हागोन नोंथांमोना दायो नारायण देब मेसनि क्लिपखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लाग्रोदो फेरेंगा उर्फे रंजित बसुमतारी কোন বেছর এনডিএফবি রে কেডার হে হু ইজ বিআর ফেরেঙ্গা রঞ্জিত বসুমতাৰী ফেরেঙ্গা বসুমতাৰী ক'ব পাৰিব নেকি তেওঁ কেতিয়াবা এনডিএফবি ট্ৰেইনিং লৈছিলে কোন বেচৰ ট্ৰেইনিং লৈছিলে তেখেতে 42nd বেচ 41 বেচ 40th বেচ 38th বেচ কোন বেচৰ তেওঁ কেডাৰ আছিলে আনট্ৰেইনড কেডাৰ হে ফেরেঙ্গা এনডিএফবিৰ ভিতৰত সকলো লোকে জানে যাৰ কাৰণেতো আজিৰ দিনত এনডিএফবিৰ দুখ দৰদবিলাক ফেৰেঙ্গা বসুমতাৰী উৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰী গম নাপায় কাৰণ তেখেতে 2 নম্বৰী এনডিএফবিহে আছিল যাৰ কাৰণেতো তাক বিটিআৰ ৰেকৰ্ডত সিগনেটৰী হিচাপে সাইন কৰিব দিয়া নাছিল ফেৰেঙ্গা উৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰীক বিটিআৰ ৰেকৰ্ডত সাইন কৰিব দিছে নেকি কিয় দিয়া নাই জাম্বাটোক ৰঞ্জিত বসুমতাৰীক দিয়া নাই কিয় দিয়া নাই দিনত 4000তকৈ অধিক আমি মাষ্টৰ চাকৰি ইয়াতে দিলো এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ল কোনো আঠানা পইচাও ঘুষ দিব লগা হোৱা নাই আজি বিটিসি সেক্রেটারিয়েটত চাকরি দিয়া হল কোনো আঠানা পয়সাও ঘুষ দিব লগা যে বিটিআরआव मा दङ गैया बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा नों जाहोआबा आं जाया नामा नों जाहोआबा आंबो जागोन जोंखौ रावबो हमथानो हाया बात सही है दुलाराय बर' फरायसा आफादा जारिमिनाव गावसोरखौ रोखा खालामनानै लादों आलादा रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा दिनैनि तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै सिनायथि होनानै लादों जारिमिना दिनै फोरमायदों आलादा रायजो बर'लेण्डनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर हिसाबै गुबुना नङा दुलाराय बर' फरायसाया खिन्थु गावखौ दिनै एस्टाब्लिश खालामदों दिनै जाय बर' इयुथ्सफोरा बेकारै दङ नोंथांमोननि बेबायदि समखौ दिनै प्रमद बर' बिथाङा लाबोदों होननानै जों दिनैनि तारिखआव बुंनांगोन बेबायदि समखौ दिनै साख्रि गैया मा गैया बेकार समखौ दिनै इउजि ब्रह्म बिथांमोना लाबोदों होननानै दिनै जों তেখেতসকলে ইংলিছৰ যিটো শব্দৰ মিনিং সেইটো যদি বেলেগকে ব্যাখ্যা কৰিছে বা বেলেগকে বুজি পাইছে মইতো ক'ব নোৱাৰো আমি কৈছিলোঁ জব মানে অকল গভৰ্ণমেণ্ট চাকৰি নহয় প্ৰাইভেট চাকৰিটো জব বুলি কোৱা হয় কিবা এটা কাম কৰিলে সেইটো জব কৰা বুলিয়ে কোৱা হয় अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नारायण देब मेसआ दिनै इएम रनजित बसुमतारी सारखौ मा बुंदों लोगोसे प्रमद बर' सारा मा बुंदों लोगोसे खाम्फा बरगयारि सारा मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना गासैखौबो खोनानो मोनबाय आरो बुजिनो मोनबाय आरो मिन्थिनो मोनबाय दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जाहाथे बयबो रायजोफ्रा जाहाथे सोलायो आरो बुजिलायनो हायो जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै आरो बिटिआर इलेक्सनाव सासे मोजां दैदेनगिरिखौ जाहाथे बिटिआरनि सिट दैथायहरो आरो बे सिटआ रन्जन दैमारि सारजों लोगोसे एनडिबिफोरखौ जाहाथे जोबथेसालिनिफ्राय उदां खालामो फारसेथिं एनएलबिनि एम्बाथा सार बिथाङाबो जोबथेसालियाव जोबजाहैदों इउपिपिएल सरकार थासेयावबो स' बिथाङाबो उदां जायो लोगोसे एनडिबिफोरनि केसा उइथड्र जायो अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आङो आंनि भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय